मा होनदों दख'ना दखानारि जानोसै मानसिनाव बायहैनानै लायनोसै फानफिननोसै खनसे गाननानै ब्लाउस माबा माबि लांफैदोंमोन हेलौ लोगोफोर शुटिंनि थाखाय ब्लाउस नायफैदोंनो ब्लाउसखौ नै इदिखौनो सिगांबो गानखांबाय थेवबाबो एसे खमनिमोन आरोना ओमफ्राय नै दानिया एसे ओमफ्राय बेखौ नायबायनो बेखौ एसे फसायदों माने बेखौ गानखांखाबाय आङो थेवबाबो नायदों आरोना ओरै नायगासिनो दङ दख'ना नायदों माने दख'ना गैया ओमफ्राय बेयाव नायफैबाय फिसाल' खावलाय गोजान नुगोन नुदोंसो बे आं थोयोना थोयो 36 जाखायोहाय अरजाया खान्थियाबो जाबायहाय अरजाया नों सारिजों 357 सोर फैदों मिस्टार खोन्थाना लादो बुंजि मोनासै मबाइलाव नाय केमेरायाव गोलोमनायाव ओमफ्राय स' लोगोफोर जों एसे साहा लोंनो फैदों आरोना ओमफ्राय स' आयौ मा बुंबायदोंमोन ओमफ्राय स' जोङो ब्लाउस एरि बायखांबाय साद्रि ओमफ्राय दसे गय जानो होननानै हाबफैदों आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो होमबा आंनि ब्लगखौ एन्ड जोबजासिम आरो शेयार खालाम ओमफ्राय बिथांनि चेनेलबो दङ ओमफ्राय बिदि फेसबुक दङ ओमफ्राय आंनि इन्सटाग्राम स' लोगोफोर जाहा थाहा जालाबायदों गोबावनि उनाव बिथांखौ लोगो मोनदों बिथां हाराव रानि अफिसियेलखौ मारै मोनदों जोंनाव फैनो मोननानै गोबावजों खनसे फैलायबाय बाल हा फैलायबाय मा फैलायबाय हाय बेदा अरखिजा बेदखौ ला नोंखौ लानो मोना नोंहासो फेमाससिन ना मा आं फेमास रानिबो फैदों आरोना ओमफ्राय स' जोंनाव फैनानै माबायदि मोनदों लोगो मोजां मोनदोंहाय मा मोजां मोनदों लोगोफोरजों ज' थाबालाय गोसोआ इन्टारेस्ट मोनखायोना औ दुखु दाहाफ्रा जेब्लायबो ओमफ्राय गाबोन मा दिन गाबोन जोंहा शुटिं दङ बेखायनो नों फैदों नङाबाथ' फैया बिथाङा गाबोन एक्ट्रेस जागोन स' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय जोङो गाबोन लागोन ओमफ्राय नेक्स्ट देयावनो हगारगोन आरो फुङाव बिदि मर्निं 9 हगारगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना एक्साइटेड बा नेनानै थाबानो जाबाय आरो भिडिअखौ सेयार खालामना होनाया सोमज्रो एक्ट्रेस सोमलायब्ला एक्ट्रेस नोंखौ खम सेंग्राफोर फाग्ला जायो बे हेलौ आयौ खानाया ओमफ्राय आंना थु इयाव हेलौ गुड इभिनिं नै स्टरखौ सिनायलायदों भेरि बिउटिफुल प्लेस ना आंहा जेबो लाबोआ बेयाव फैला हेलौ लोगोफोर बेलासिनि बेरायनो फैदों आरोना बेखौनो ब्लग बानायबाय नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय आरोना स' नायलांबाय थादो एसे नोंथांमोनजों सेयार खालामनोसैलाय बैग्रिबारियाव आरामनो लोगोफोर जेब्ला माने बेलासियाव आराम बार जानो जिरायफैनो रेस्ट लानो आराम मोजां आरोना नै आराम बे बैग्रिबारि सिङाव ओमफ्राय जों बेलासिद्रायना फैदों आरोना ओमफ्राय एसे नोंथांमोनजों सेयार खालामनोसै जायगाखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन जायफ्रा फैफेराखै आरोना ओमफ्राय बयबो माने पार्टिबो जाफैयो आरोना नै हरै जागासिनो दङ सोरबा सोरबानो नुहुराखैसो हरै एसे खोबदों आरोना माबा बेलासिनिखौ मोजां नुला जायगाखौनो थांफिननोसै लोगोफोर ओमफ्राय आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो ओमफ्राय बहा थांनाय जायो जायखिया साहा लोंनो थांनो नागिरदों आरोना स' लोगोफोर जों थांफिननोसै आरोना दालाङाव फट' लागासिनो दं आरोना देखायगोन आं र' नोंथांमोना ओइ नुहरा हनै ओइनो लोगोफोर नुबाय लोगोफोर दालां गोदानाव फट' लाग्राफ्रा हनै बेयाव जमासे ओमफ्राय बेयाव दाखासे
ओरै दंबावो हनै लोगोफोर ओरैहाय नुहुराखैसो दा देखायलांगोन दे आं हायो लामानि हालोदा बेबायदिसो ओमफ्राय लोगोफोर हाद्रि खुफुंखायो गारि गंसे फैबानो एन्ड ओइयाव हनै माने दै जिं जिंल' माने बार जानो फैयो आरोना दाथ' जा गरम ना थानो हायै ओमफ्राय नै गासिबो दा दालाङावहाय फट' लाग्राफ्रानो हाग्रामायाव थांबावलासो खोमा बेयाव फैजोबसै नै ओरैथ' हनै नोगोद साफ्रि फैयो आरोना लोगोफोर गारि दाब्रायनो फैयो बे दालाङावहाय नोगोद गारिखौ माने स्पिड सालायनोसै आरोना माने देखायलांनोसै फट' लाग्राफोरखौ बेबायदि आरोना नोगोद साफ्रि